प्रेसिडेन्टि बोसोरसालिया जुथुमा बिनि दिनै जोबथा सान बिनि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेखौ जोङो मावफुंनानै लाबाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय दा बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जोङो थांनाय मोनायाव जों आनसलिक एबसुआ जायफोर डिसिसन थांखि लादों बेखौ जोङो रायजो राजानो फोसावनानै होदों मानोना जोंनाव बिजनि ओनसोलाव गोबांथार जेंना दङ जोंनि सोलोंथाइनि जेंना बेखौ जोङो गोथौयै सावरायनाय जादों लोगोसे जोङो बेवहाय माखासे थांखि जों थि खालामनानै लादों जोङो बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय सरकारि गोजौ फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसालिया 100% रिजाल्ट खालामनो हागोन बिसोरनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बान्था होदों आरो देग्लायबो होनो थाखाय जों थि खालामदों लोगोसे जोंनो जोंनि बिजनि ओनसोलाव 10 नि फरायसाफोर जायफ्रा मेट्रिक होगोन सरकारि फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसाया 90% बांसिन लानानै बांसिन नम्बर मोननो हागोन बै फरायसाखौ सासे फरायसा सायख'नानै जोङो बेस्ट स्टुडेन्ट अफ द इयार बान्था होनो थाखाय थि खालामदों लोगोसे जोंनि गामिफ्राव सरकारि गुदि फरायसालिफोरा थैलांनो हमनायखौ जोङो नुनो मोन्दों स्टुडेन्ट इनरलमेन्टआ खम जालांनायनि थाखाय दा बेवहाय जों गोथौयै सावरायदों आरो एसएमसिजों रायजो राजाजों सावरायहैनो थाखाय जोङो थि खालामदों मानोना जोंनि गामिनि गुदि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन नङाबा जोंनि इयुनाव फैबाय थानाय फरायसाफ्रा साख्रि मोननांगौनि जि पस्ट बेखौ जोङो खोमानानै लागोन जोङो नुदों गोबां दिथागिरिफ्रा गावनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय प्राइभेट स्कुलाव थांनाय इंलिश बिजोङाव फोरोंनाय बे थासारिया जोंनि गेजेराव जादों नाय नोंथांमोना जाय प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै इंराजि बिजोंजों फोरोंनानै बिए पास जानानै डीएलएड टेट पास जानानै साख्रिखौ नाथाय गामिनि एलपि स्कुलावनो नागिरफैफिननाय बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जोङो गामिनि एलपि स्कुला थांनानै थायोबासो जोंनि इयुन जोलैया बेखौ साख्रि मोनलांबाय थानायनि लामाया रोखा जानानै थागोन नङाबा जोङो इयुनाव जे एलपि स्कुल थैलांबाय थायोबा बिनि साख्रि मोननांगौनि पस्टखौ जों खोमागोन मानोना जोंनि बर' बिजोंनि साख्रिखौ गुबुननिजों सेलायनो गोनां जाया बेवहाय सोरबा एलपि स्कुलाव साख्रि मोनोबा सोरबा ब्रह्म बसुमतारियानो मोनगोन बर' मानसियानो मोनगोन नाथाय गुबुननियाव सेलायनो गोनां जायो दा जोङो बेखौ सिकिउर्डयै जोङो लाखिनो हायोबा जोंनि इयुननि लाइमोन जोलैफ्रा साख्रि मोनबाय थानायनि पस्टआ रोखा जानानै थागोन दा बेखायनो बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय गुदि फरायसालिखौ जाहाथे फोथांनानै लाखियो गेजेर फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखियो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जाहाथे फोथांनानै लाखियो बेखौ खावलायहरबाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा जोंनि नेशनेलिज्म गैया जालांनो नागिरदों हारि मोजां मोननाय सानस्रिया जोंनि गेजेरनिफ्राय गैया जालांनो हमदों जोंनि जि समायना रमायना हारिमु बर'नि खाम दामनाय सिफुं सुनाय मोसानाय गासैबो जोंनि बे दोरोङारिफोरखौ हमथानानै लाखिनानै जोङो बर' माहारियारि बाद नेशनेलिज्मखौ जेब्लायबो लाखिनानै दोननांगोन बिनि थाखाय जों गोथौयै सावरायदों आरो फैगोन जानुवारिनि गेजेराव जोङो बिजनि ओनसोलनि ओइचएस फरायनाय कलेज फरायनाय आरो इउनिभार्सिटि फरायनाय फरायसाफोरखौ लानानै इयुथ कनक्लेभ हाबाफारि लानो जोङो थि खालामदों मानोना जोंनि लाइमोनफ्रा दिनै दिग गैयै मोनसे थासारिसिम फैनायखौ जोङो नुनो मोन्दों गोबाङा गावनि केरियार लानायाव फेलें जादों गोबाङा मालायजों फिदिं जादों सोरबाया 1000 2000 फैसा होनो नागिरबानो बहाबा राजखान्थि हान्जायाव जयेन जाहैनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय बे हाइ स्कुल कलेज इउनिभार्सिटि हायार सेकेन्डारि फरायनाय फरायसाफोरखौ अन्नानै बेबायदि राजखान्थिनि दागोआव जाहाथे गाब गानो दा नाजाहै बियो इउपिपिएलआनो जा बे बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा मोनबो राजखान्थि हान्जायाव जाहाथे जयेन जाया जोंनि लाइमोन फरायसाफ्रा कलेज फरायफुनायफ्रा नोंहा फिउचार दङ नोंहा इयुननि केरियारखौ मोजाङै लांनांगौ दिनै नोङो कलेज फरायहांनायावनो जुदि राजखान्थिनि मोनसे सार्टखौ लायोबा नों बेसे गोजान फरायलांनो हानो नोंनि आइएएस आइपिएस जानायनि सिमाङा बहा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय सोरनिबा राजखान्थि गारांजों सुर होफानानै जाहाथे गावनि केरियारखौ धंस' खालामनो नाजानो नाङा आङो बेखौ साफ्रोमबो फरायसाफोरखौ अननानै खावलायबाय आरो नोंथाङा माबा जेंना जादोंबा जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों जगाजग खालाम जों नोंनो मोजां राहा खालामनानै होनो हागोन दा बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो नांगोन जोंनि बर' रावा थांनानै थानांगोन बर' थुनलाइया थांनानै थानांगोन बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन जोंनि साफ्रोमबो बर' दिथागिरि रायजो राजाफ्रा बर' रावखौ फोथांनानै दोननो थाखाय जोंनि बिजोंखौ फोथांनानै दोननांगोन होमबासो जोंनि थुनलाइ थायोबासो हारिया थागोन जेब्ला जाय हारिया थुनलाइ दं बे हारियानो गोथाङै थांनानै थानो हादों बेखायनो जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो मोनायाव थांखि लादों आरो मोनफ्रोमबो गामिसिम जोङो गामियाव पस्टार सिथाबगोन रायजो राजाफोरखौ जोंनि गासैबो जोंनि नेशनेलिज्म सानस्रिखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो थांखि लादों
बेबायदिनो जोंनि समाजनि जेंना ड्राग्सनि जेंना जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानायनि जेंना जोंनि समाजाव फिसाय गोनांखाया गावनि गथ' गोरलैखौ गारनानै गुबुनजों खारलांनायनि जेंना बैफोर गासैनि सायाव जोङो सावरायनाय जादों आरो इयुन समाव जोङो हाबाफारि लालांनो थाखाय थि खालामदों। जोङो खावलायगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जों आइजोफ्रा सांग्रां जायोबा जोंनि समाजा मोजां जागोन। आइजोफ्रा गिबियै सांग्रां जाग्रोनांगोन होमबा नोंखौ रावबो नोंखौ बुरखायनानै लांनो हानाय नङा। बेखायनो हाबा जाबाय नोङो संसार जुलि जाबाय गथ'बो मोनबाय जेनेरेसन मोनबाय नाथाय बिनि उनावबो नोङो गावजों रायजो राजाखौ लानानै हाबा जानायखौ गारनानै गुबुनजों थांफानाय बेखौ जोङो बन्द' खालामनांगोन। बेखायनो मोनफ्रोमबो गामिनि आइजो आफाद सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोनखौ जोङो खावलायदों चेनेलनि गेजेरजों जाहाथे बयबो थिग खालामदों गावनि गोसोखौ गावनि हान्जानि मानसिफोरखौ थिग खालामगोन गामिनि आइजोफोरखौ थिग खालामगोन हौवा माहारियाबो गामियाव सावरायनानै बेफोर समाजनि गेना खान्थिफोरखौ फोजोबनो थाखाय थिग खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दख'रा एबसुआ रायजो राजाजों सावरायगोन आइजो आफादजों सावरायगोन सेल्फ हेल्प ग्रुपजों सावरायगोन बे समाजनि गासैखौ फोजोबनांगोन। लाइमोनफोरखौ खावलायगोन बे ड्राग्सनिफ्राय जोङो उदां जानांगोन। नोङो ड्राग्स जुदि बाहायोबा नोंनि जिउआ धंस' जागोन नोंनि फिउचार केरियारा धंस' जागोन। दिनैनि डिजिटेल जुगाव मेरिट जुगाव नोंनि केरियारखौ लांनांगौआ फेलें जागोन ड्राग्स बाहायोबा। बेखायनो बेखौ फोजोबनांगोन। साफ्रोमबो फरायसा लाइमोनफ्रा बिनि फारसे सांग्रां जानांगोन खामानि मावनांगोन। गामि आफाद दैदेनगिरि समाजनि साननो गोरों जाहाथे खना खनला साहा लोंनायाव बहाबा जिरायनायावल' सावरायालासिनो बिनि हेंथायै खामानि मावनो थाखाय बयबो सिगांबोनांगोन। बेखायनो बिजनि दख'रा एबसुआ मोनफ्रोमबो दालाय एबसुनि सिङाव आरो बिजनि नोगोराव हानजा सुनाय हाबाफारि लानो थाखाय आरो सांग्रांथि मेल लानो थाखाय जोङो हाबाफारि थि खालामदों। आरो जोंनि ओनसोलाव हा हुनि जेंना दङ। दिनै बिजनि दख'रा एबसुनि सिङाव मोनब्रै एफआरसि दङ मानास्रि गेरेमसा रंजालि आरो फोरमायसालि मोनब्रैनि गेजेराव मोनसेया फोरमायसालिया दिनै SDLSआव पास जाबाय। दा बै मोनथाम थालांनायखौबो थाबैनो SDLSआव पास खालामनानै जोंनि हादान ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो हानि पाट्टा मोनहोनांगौनि थाखाय जोङो खामानि मावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिआर सरकार आसाम सरकारजों सावरायनानै पाट्टा होनो थाखाय जोङो सावरायदों आरो थांखि मोनसे दैथायहरदों। मानोना जोंनि फरायसाफ्रा हादान ओनसोलाव थानाय फरायसाफ्रा हानि पाट्टा मोनैनि थाखायनो स्कलारशिप मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। गोबाङानो गावनि स्कलारशिप मोननायखौ बन्सिथ जानो गोनां जादों। बेखायनो हानि पाट्टाया नांगोन। मोनसे समायना न'खर मोनसे गोजोन न'खर जानो थाखाय बेहा खरलबसे हा थानांगोन। बेनिखायनो बिटिआर सरकार लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM सार रन्जित बसुमतारीखौ खावलायदों जोंनि बिटिआर ओनसोलनि लोगोसे गासै बर'फोरनो हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो थाबैनो हानि पाट्टाखौ खालामनानै होनांगौ आरो जोंनि BTC ओनसोलाव बेखौ खालामनांगौ। लोगोसे जोंहा BSCआव हाबनाय दानि BTC BTRआव थायै डिसपुटेड गामि दङ 95 डिसपुटेड भिलेजफोर दङ। बेखौ थाबैनो जों एरिया एक्सटेनसनजों लोगोसे सोफानांगौ बेखौ जों खावलायदों। जोंनि बिजनियावबो मोनब्रै मोनबासो गामि दङ जाय डिसपुटेड भिलेज बेखौबो थाबैनो सोफानांगौ जोङो थान्दै मेलाव सावरायदों आरो थांखि मोनसे जोङो दैथायहरदों। आरो बिटिआर एकर्डनि गासैबो दफाया मावफुंजानांगोन। बिटिआर एकर्डनि गासैबो क्लजफोरा मावफुंजानांगोन। बिनि थाखाय जोङो मिरु एसेन थांखि दैथायहरदों थाबैनो जाहाथे बे बिटिआर एकर्डनि गोरोबथाफोरखौ मावफुङो बेखौनो जोङो थांखि दैथायहरदों। लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो साबायखर बावनो नागिरदों आसाम सरकार बिटिआर सरकार आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांनाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै जोंनाव कलेजफोर भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि दफा बायदियै थांनाय 28 डिसेम्बर खालि जों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मोनसे फोसावलाय जों नुदों। बिटिआर ओनसोलनि 10टा डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय। बेवहायनो जोंनि बिजनियावबो बर' बाजार डिग्री कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। बिनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। बेखायनो बिटिआरनि चिफ आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना साब डिभिजनाव जोंहा मोनसेल' सरकारि डिग्री कलेज दंमोन बिजनि कलेज। दा बर' बाजार डिग्री कलेजजों गंनै जागोन आरो फैबाय थानाय समाव फानबारि ओनसोलावबो मडेल डिग्री कलेजनि प्रप'जाल होनानै दङ। बियो थाबैनो जाफुंनांगोन। बेवहाय जाहाथे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादफोर मदद खालामगोन जोंखौ फानबारि मडेल कलेजआ मोगथां महर मोननांगौनि थाखाय बेखौ जोङो गासैबो दफा मावफुंनायाव जाहाथे आखरे मावफुङो बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय जोंनि सोलोंथाइ जोंनि समाज जोंनि रांखान्थि गासैबो बिथिङाव जोङो गोसो होनांगोन। समायना न'खर जानांगोन। जोंनि सोलोंथाइनि हारा बारायनांगोन। नोङो रांखान्थियाबो खोमथा जानांगोन। गासैबो खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ
दिनैसिम 52 बोसोर जेरैहाय खांनानै लाबोबाय गावनि फिसा बायदि गावनि गोरबोनि फिसा बायदि फैबाय थानाय समावबो हारिनि हाबा मावनो थाखाय नोंथांमोना जोंखौ मदद खालामनांगोन मदद खालामनानै लांबाय थानांगोन नोंथांमोनखौ खावलायबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबाङा सोंखारिनो नागिरदों बहानिफ्रायबा थुमखिथु बायदि फैनानै दिनैहाय दुलाराय बर' फरायसालि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बायदिसिना बाथ्राजों आरजाथावै बाथ्राफोरजों बुंनो नागिरदों जायफ्रा रिटायार्ड पार्सनफोर जायफ्रा साख्रि मावोमोन बै श्रेष्ठ मानसिफोरनि खुगानिफ्राय मोनसे आरजाथावै राव ओंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो खावलायबाय जायफोरा बेबायदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि सोंखारिदों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ नङा बिथांमोननि सायाव जोंबो बायदिसिना हाबाफारि लानो गोनां जागोन दा बेखायनो जोङो जायफोरखौ नुदों जायफोरा बुंबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुखिदों दिनै 10 बोसोरनि थार्ड पेजनि आन्दलनाव बहा दङमोन अमर सिंह ब्रह्ममोना बहा दङमोन दावराव देख्रेब नार्जारिमोना बहा दङमोन 10 बोसोर आन्दलन समाव दिनै एकर्डनि उनाव मोनसे मोजां थासारि फैदों बेखौ बेहायनो जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै सोंखारिनो हमदों दिनैहाय बर'फोरनि गेजेराव मोनथाम एकर्ड जाबाय बिएसि बिटिसि बिटिआर बे मोनथाम गोरोबथायाबो बर'फोरनि थाखाय माबा नङा माबा मोजां थासारि लाबोना होफैदों बेखायनो जोङो मोनफ्रोमबो एकर्डखौ मान होनांगोन सनमान होनांगोन बिटिसिनि एकर्डआबो मावफुंजानांगोन बिटिआरनि दफाफ्राबो मावफुंजानांगोन बेखायनो जाहाथे बेखौ सोंखारिनानै बिटिआर एकर्डखौ सोंखारिनानै एबसुखौ सोंखारिनानै जाहाथे जोङो माने राजखान्थि मुलाम्फा खालामनो नागिरा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि डिक्टेसनाव थानानै जाहाथे एबसुखौ सोंखारिया एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मिडियायाव सोंखारिया बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो नोंथांमोना जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो बेखौ दिनै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बिथांमोननिसिम बे गोख्रों रावखौ फोरमायहरदों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।